आंनि न'खरावबो दं बेफोरबायदि प्रब्लेमा माने बुंनो हाया आरोना नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ जोंनि बर' हारियाव जौ लोंनानै गोग्लैसोनाय गोबां दङ गावनि न'खरखौ साननो रोङै गावनि फिसाया मा मोनजादों मा मोनजायाखै गावनि हिनजावा मा लुबैदों मा लुबैयाखै बेफोरखौ मिन्थिनो रोङै गोबां दं आंनि न'खरावबो दं लोगोफोर बेबायदि जौनि प्रब्लेमा आरोना आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोदों जौ लोंनाय न'खरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै सरि गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर मैया दाखालि साननैसोनि सिगांनिफ्रायनो नोंथांमोना जे फेसबुकाव नायबाय दङ आरोना लोगोफोर गोबाङानो मोनथिखाबायबो जानो हागौ दायो जे रसमिता ब्रह्म बिनानावाहाय गोमानानै दं बा सोरदोबा खारदो होननाय गोबां बेफोरबायदि बानसावनाय मोनसे ससियेल मिडियायावहाय गोसारलाबायगासिनो दं आरोना लोगोफोरावथ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं दायो मेन टपिकआवहाय फैनोसै नोंथांमोनाव भिडिअखौ स्किप खालामनाङा नैबे मोनसे भिडिअआ बिथांनि थाखाय इम्परटेन्ट होननानै आं सानो आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो गोबाङानो नायनानै बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' जियानो जा दायो नायलांदो नोंथांमोना रसमिता ब्रह्म बिनानावखौ लानानै आं दिनै नैबे मोनसे भिडिअखौहाय बानायदों आरोना लोगोफोर नोंथांमोना स्किप खालामनाङा थारैनो बियो बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय रसमिता ब्रह्म बिनानावनि जिउआवहाय माबायदि जाथाया जालांदों बिनानावा गावनो गावनि खुगाजोंनो गुवारै फोरमायथिनानै लादों ससियेल मिडियानि दारै आरोना लोगोफोर सिगाङावहाय बिथाङा माबायदि जाथायखौ न'खरावहाय बोरैहाय सहायनांदोंमोन बा नोंथांमोननि जिउ जारिमिनाव माबायदियै सोलिदों बिथाङा गावनो मोनदांथिनो हानायखाय बेफोरबायदि मोनसे बाथ्राखौहाय दिनै ससियेल मिडियायाव नोंथांमोननि सेराव ओंखारनानै बेफोरबायदि बाथ्राखौहाय बिथाङा बानसावनानै होदोंमोन आरो लोगोफोर ओरैबायदि संसार जानायाव माने बेसेबां जेंना जेंसि फैयाथों मानो बेफोरखौ सहायलांनो हानाया गावनि मोनसे पर्टेबल नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना आंनि बुंनाय बाथ्राखौहाय बांद्राय बुजि मोनाबो जानो हागौ ओंखायनो बिथां रसमिता ब्रह्म बिनानावाहाय गावनि खुगाजोंनो गावनो बुंफोरथिनानै लादों गुवारैनो बिथांनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना खोनासंनानै ला थारैनो बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय बिथांनि रसमिता ब्रह्म बिनानावनि जिउ जारिमिना माबायदियै सोलिबोदोंमोन गोदोनिफ्रायनो आरो दासिमबो सोलिलांदों आरो दायो बिथाङा मानि थाखाय गोमानानै दं ससियेल मिडियायाव मानो बेफोरबायदि बाथ्रायाहाय दिनैनि दिनाव बानसावनो गोनां बायद' जाखो आरोना लोगोफोरथ' नोंथांमोना खोनासंनानै लादो आरोना हिनजाव मानसिखौ जोङो जेब्लायबो गाज्रि नोजोरजों नायो स' बेयावहाय थायो नंगौ हिनजावफोराबो गोबां गाज्रि आखुनि थायो सोरबाबा माने गावनि गोरोन्थिखौ गाव हमदांनो हायो बा देखायनाय बेफोरबायदि नाथाय गासिबो एखे जाजोबा गासैनिबो प्रब्लेमा सोरनिबा न'खराव थाखा फैसानि प्रब्लेम थायो आरो सोरनिबा न'खराव अनलायनायनि प्रब्लेम थायो आरो सोरनिबा न'खराव बिदिनो बायदिसिना संसार जानायनि फिसा फिसौ प्रब्लेम थायो बा संसार जानायाव बेफोरबायदि प्रब्लेमा फैखायो थाखा फैसानि प्रब्लेमबो फैयो अनलायनायनि प्रब्लेमबो फैयो दावराव दावसिनि प्रब्लेमबो फैयो बे गासिबो फैयो आरोना संसार जानायाव माया फैया गासिबो फैयो थाखा फैसा रां रुफा धोन दौलत गोनांनावबो बेफोरबायदि प्रब्लेमा फैयो संसार होनब्ला जों बेफोरखौ गासैखौबो लानानैसो संसार होनो नङा होनब्ला बेफोरखौ सौसिनांगोन सहायनांगोन कन्ट्रल खालामनांगोन सासे नङा सासे बुजिलायनांगोन बिनि उनावहायसो गासिबो लासै लासै मोनफा मोनफा थिग जालाङो नङा होनब्ला आरो सोरनिबा न'खराव ओरैबायदि दङ जे फिसाया मा नांगौ मा नाङा संसार जानायाव मा जोबदों मा जोबाखै बेफोरखौ जेबो उदिस लाया गारा जौ लोंनायजोंनो दिन थांग्रा सोरनिबा न'खराव दङ गैया नङा दंथारो बियो जोंनि बर' हारिनि न'खरावनो आं गोबां नुबोबाय बेनि बेलायावबो गोबां प्रब्लेम जायो आरोना जौ लोंनानै न'खर दानो रोङै न'खराव मा जोबदों मा जोबाखै बेफोरखौ उदिस लानो रोङै हिनजावा माजों थांनानै दं माजों गोजोननाय दं बेफोरखौ थाल लानो रोङै फिसा फिसौ फरायनाय लिरनाय जेबो उदिस लानो रोङै नै बेबायदि हौवाफोर दङ बेनि बेलायावबो हिनजावफ्रा गोबां गोसो बायो सोरबा सोरबा हमथानो हाया कन्ट्रल खालामनो हाया जायो जे माबोरै संसार जालांगोन फिसानि फिसौनि गाननाय जोमनाय आरो दानि जुगावथ' एसे एनै रां रुफाजों
गाननाय जोमनाय जि जोमफोरखौ सुफुंनो हाया, मानसिनि नांगौखौ सुफुंनो हाया आरो फिसाफोरखौ मोजां गियान होनो थाखाय, मोजां स्कुलाव एडमिसन लानो थाखाय गोबां रांनि खरसा जायो आरो हस्टेल दोननानै फोरोंनांगौबाथ' मान्थलि सोरनोबा बेथन हरनांगौ बायदि जानानै फैयो आरोना। बेफोरखौ उदिस लानो रोङै बा बेफोरखौ साननो रोङै माखासे जोंनि समाजाव हौवाफोर दङ। अखानायब्लानो जौ, अखानायब्लानो न'निफ्राय ओंखारनाय, लोगोफोरजों बेरायनाय, गाव हाबा जादों ना संसार दं बा गावनि फिसा दं ना फरायनाय दं, जेबो उदिस लानो रोङै नैबेबायदि मानसि दङ। गावनि मोनलोंनाया क्लियार फुल जाबानो जायो, गावनि लुबैनाया फुल जाबानो जायो, बिदि आरोना। न'खराव मा जालांदों मा जालाङाखै, बेबायदि हिनजावा माब्लाबा समाव फंनैसो बुङोब्ला बेयावनो दावराव दावसि जायो, नांलाय खमलाय जायो, बुलाय सुलाय जायो, बेबायदिबो दं आरोना। बेफोरबायदिखौनो कन्ट्रल खालामनो हायैयाव खायसे खायसे हिनजावफोरा खारो। A few moments later. आंनि न'खरावबो दं बेफोरबायदि प्रब्लेमा, माने बुंनो हाया आरोना, नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ। जोंनि बर' हारियाव जौ लोंनानै गोग्लैसोनाय गोबां दङ। गावनि न'खरखौ साननो रोङै, गावनि फिसाया मा मोनजादों मा मोनजायाखै, गावनि हिनजावा मा लुबैदों मा लुबैयाखै बेफोरखौ मिन्थिनो रोङै गोबां दं। आंनि न'खरावबो दं लोगोफोर बेबायदि जौनि प्रब्लेमा आरोना। आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोदों। जौ लोंनाय न'खरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै। सरि। जोंबो माब्लाबा बुंनांनो हागौ जे आंनि लाइफनि काहानि, आं गोबां खुसियाव थानो नाजायो। मा खालामनो, मालाय लोंथारोबा ना, सोलायहोनोनो हायाबा। नाथाय आंनाव माब्लाबाबो बेबायदि गाज्रि डिसिसन गैया जे बेबायदि आं माब्लाबाबो साना। आं मोजां मावनानै देखायनो थाखायसो लामा लाबाय थायो आरो आं बयखौबो बुङो जे बेफोरबायदि प्रब्लेम जानानै खारग्राफोर दङबा दाखार आरोना। सान गावनि फिसा, गावनि न'खर। नोंनि हौवाया गाज्रिबा नों गाज्रि जानो हाया, जेन'बा नोंनि न'खरा, नोंनि गासिबो जाथि खुरमायानो गाज्रि जानो हाया, नङा होमबा? सासे नङा सासे नोंखौ सापर्ट होग्रा थायो। बेनिखायनो बेफोरबायदि डिसिसनखौ दाला आरोना। नों सोलाय, जेनेबा नों मोजां मावनानै देखाय आरो हौवाखौबो सोलायनो खाबु हो, बेनो। आरो सोरहाबाफोर फिसा बिदि फरायफुनाय समाव बेबायदि न'खराव प्रब्लेम जादोंबा गोसो बायनो नाङा आरोना। खस्थ'आ मोनखागोन। जुदि फिसायानो बुजिथाराब्ला माथो खालामनो। फिसानि फारसे सान नोङो जेब्लायबो, आं फोरोंगोन, आं बे फिसाखौ गोरों खालामगोन, आं बे फिसाखौ खस्थ'यैबाबो आंनो ओंखाम दा मोनजाथों बेबायदि आं फोरोंगोन, नैबेबायदि साननांगौ। बाट नों गावनि फारसेल' साननाङा, आंनि संसारा मानो बिदि खस्थ', आं मोजां लामा नागिरनोसै, बिदि फिसाफोरखौ गारनानै, न'खरखौ गारनानै बेबायदि डिसिसन लानाङा आरोना। गाज्रि डिसिसन लानाङा, मा बुंबावनो आरो, बेनोसै। प्रब्लेम थायो सोरनिबा न'खराव बेबायदिनो थाखा फैसा, बांसिनानो थाखा फैसानि थाखाय प्रब्लेम जायो, खोथा मिलायलायै, अनलायनाय गैयै बिदियावहाय। नाथाय जुदि बिसिबो फिसायबो गोरोबलायोबा थाखा फैसाया फैयो आरोना। नोंबो बेबो हेल्प खालामो, खोथा मिलायलायो, दंबा दं गैयाबा गैया, बेफोरबायदि मिलायलायोबा थाखा फैसायाबो फैयो। खस्थ'यैबाबो दिनै ग्रोब गाबोन ग्रोब बेबायदि मिलायलाङो। स' माथो बुंबावनो, बेनोसै। गासैनिबो गोसोआ थिग जाजोबा, एखे जाजोबा। सोरनाबा माने हठाৎ सानस'नो हायैयाव गोरोन्थि मावफ्लाङो। स' गाज्रि मोननो नाङा। दिनै आङो बेफोरनि बेलायाव खोथा बुंबाय आरोना। दा सोरबा बुंलायगोन गावखौ सानाखै, नोंबो बेबायदिनो जागोन सानसे। बेफोरो गासिबो इसोरनि माया, इसोरा जा होयो बेनो आरोना। इसोरा मा लिरनानै दोनदों बेनो जालाङो आरो जा जायो बियो गासिबो मोजांनि थाखाय जायो होननानै बुङो। नाथाय बबेबा खामानियाव नोंनि रागा जोंनानै, नोंनि कन्ट्रल खालामनो हायैयाव जाफ्लाङो, बियो मोनसे एक्सिडेन्ट बायदि जों साननानै लानांगौ जायो। थ' बेनोमोन लोगोफोर, नोंथांमोना थारैनो बिथां रश्मिता ब्रह्म बिनानावनि खुगानिफ्राय खोनासंनानै
थारैनो बुजि मोनबाय मोनथिबाय नंगौ संसार जानायाव बेफोरबायदि जाथाया गोबाङानो जायो जिहेतु बिनानावा दिनै नोंथांमोननि सेरावबो आंनि सेरावबो बेफोरबायदि बाथ्राखौहाय फोसावनानै होनायनि थाखाय आं साबायखर बावो आरो बिथां रसमिता ब्रह्मआदि जाबायदि बाथ्राखौ बुंदों दिनैनि दिनावहाय ओरैबायदि सैथो मोनसेबो नंखाय होननानै बुंनो हानाय रावहाबो गोहो गैया बे मोनसे बाथ्राखौ जुदि खोनासंदोंब्ला बिनानावनि खुगानिफ्राय आरो गोबांखानो आं आसा खालामोदि बिथां रसमिता ब्रह्मआदि जाबायदि बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनानै होदों बियो थारैनो नंगौ आरो नोंथांमोनाबो गनायनानै लानांगोन कि बेफोरबायदि बाथ्राया दिनै जोंनि बर' समाजावहाय जोंनि बर' न'खरावहाय गले गले जाफ्लेनायखौ जों नुनो मोनबाय थादों आरो मोनबोबाय थादों नुबोदोंबो आरोना लोगोफोर माने बयनिबो न'खरावहाय जाहाथे बेफोरबायदि जाया आरो आंनि न'खरावबो जाहाथे बेफोरबायदि जायाथों होननानै आंबो दिनैनि दिनावहाय इसोरनिसिम आर'ज गाबहरो आरो बिनानाव रसमिता ब्रह्म मोननि जिउ जारिमिनादि बेफोरबायदि जादोंना जायाखै आं बेखौ मोनथिला नाथाय बेफोर मालायनि गुबुननि पार्सनेल बाथ्राखौ आं जाहाथे बुंनो थांलियासै मानो होनबा आंनि गावनि जिउ जारिमिनावबो माब्ला बेफोरबायदि समा फैगोन जों रावबो जेबो बुंनो हाया नालाय ओंखायनो नङा होमब्ला जों बयबो जों गावजों गावनो माने खौसे जानानै अनलायनानै गोसो मोननैजों जों मोनसे खालामनानै थाब्लासो जोंनि न'खर संसार जानाया ओरैबायदि आलो गोजोनै जालाङो नोंनि आंनि गुबुननि बेफोरबायदि साननायखौ जों एना एनि खालामलांनायखौ मोनसे फिसा दायनि थाखायनो गोरोन्थिनि थाखायनो जों एना एनि नांलायनाय सानफ्रोमबो दावराव दावसि बेफोरबायदिखौ जों जाहाथे गावनि न'खरावहाय लाबोआथों आरोना लोगोफोर नुबोदों गोबां जोंनि बर' समाजावहाय जोंनि बर' हौवाफोरा न'खरनि उदिस लाया बेफोरखौबो नुबोदों आरो गोबांखौनो नुबोदों जे आरो गावनि हिन्जावाबो दि बेफोरबायदि बाथ्राखौहाय न'खराव मा जानांगौ मा जालाङा गावनि फिसा फिसौखौ माबायदि आबोर लानांगौ बेफोरखौ न'खरखौ माबायदि साब सिखोन लानांगौ बेफोरखौ लानो रोङि बेफोरबायदि हिन्जावबो दङ गोबाङानो नङा गोबाङानो मोजांबो दं गोबाङानो गाज्रिबो दङ आं गासैनिबो मुं लानानै आं बुङाखै गोबाङानो मोजांबो दं गोबाङानो गाज्रिबो दं आरोना लोगोफोर थ' जियानो जा नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं बयनियावबो निमाहा बिबाय जाहाथे नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला हाजासिम शेयार खालाम जाहाथे बयनिबो गोसोआवहाय सोलायनाय लाबोयो आरोना लोगोफोर हौवायानो जा हिन्जावानो जा बा सेंग्रा सिख्लायानो जा गथ' गथायानो जा बयबो नायनानै बुजिगोन आरो गावखौनो मोजां लामायाव फैगोन होननानै सानो आरोना लोगोफोर थ' जोबथारनायाव नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ मोनोब्ला नोंथांमोननियावहाय गिबियै आपडेटसा सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय